खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि बियाम सोदोब चेनेलाव खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। दिनै जोंनि स्टुडिअ'आव दंफैयो जोंहा मानस सेरफां समस्तिनि दा जाहांहां जोंहा एमसिएलए केन्डिडेट इउपिपिएल हान्जानिफ्राय मिस्टार सुरेश दैमारि सार आरो बिथांखौ आं गोसो गोरबोजों जोंनि स्टुडिअ'सिम बरायनाय थाबाय। दायो जों बाहेरायाव लानो गोनां जादों बिकज कारेन्ट गैयामोन आरो आंनि स्टुडिअ'आवहाय दायो इनभार्टार गैया, जायनि जाहोनाव जों बाहेरायाव लानो गोनां जाबाय। साराबो बेलेगाव प्रग्राम दङ। आं सारखौ इनभाइट खालामहरदों, सारा जोंनि स्टुडिअ'सिम फैदों माखासे खोथा मिथिनो थाखाय। सार नोंथांखौ दाबायदि बे समावहाय आरोना जेनेबा रां जादों माबा बिजेपिनो ओरैबायदि सिट फानबाय ओरैबायदि बायदिसिना फानबाय होननानै बुंगासिनो दं नोंथांमोननि जायगायावहाय, ओमफ्राय बायदिसिना सावरायगासिनो दं रां जाख्ल'दों ओरै जादों ओरै 10 करोड़ 20 करोड़ स' बे बेसेबांसो सैथो? आं सिगांनो बिएम सोदोब चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। दिनैहाय बिपिएफ दला 17 बोसोर सासन खालामनायनि उनावहाय रायजोफोरनि सिगाङावहाय थांनो जेबो इसु मोनाखै। बिथांमोनहा मिसानि आश्रय लानो गोनां जादों। दिनै इउपिपिएल केन्डिडेटखौ बिथांमोनहा फानजाबाय, बिजेपिजों बायजाबाय, बिदि जानला मोनला बखिलाबायगासिनो दङ। बियो नंखाय। बिथांमोनहा हयथ' रायजोफोरनाव हाबनो हायैनि थाखाय बेफोर बाथ्राफोरखौ रायजोफोरनाव गाज्रि फोसावगासिनो दङ। थेवब्लाबो बिथांमोना जेसेबांखि षड़यन्त्र खालामा देग्लाय बिथांमोना जेननाया एखेबारे खाथां जादों। बिथांमोना हयथ' 8,000सोबो भट मोननाय नङा, बे स्पष्ट जानानै दङ। आच्छा, ओरैनोथ' दा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोबां माने जायगायाव बिटिसिनि गोबां जायगायाव बिथाङा हेलिकप्टार लानानै बेरायगासिनो दङ। बे हिसाबै नायोब्लाथ' नोंथांमोना फानजानायनि बाथ्रायानो फैया बिदिब्ला, नङा होमबा? बेवहाय फानजानायनिथ' बाथ्रा गैयानो। जोङो 40टा समस्तियाव 40टायावबो जों केन्डिडेट होदों। मानो होनब्ला बिसोरबोथ' देरहानो थाखाय माने नाजागासिनो दं, रां गाराखै जानो बिसोरबो? दा बिथांमोनहाबो गारदों। जों जि नुदों बिथांमोनाथ' दिनैहाय रायजोफोरनि सिगाङाव थांनो जेबो इसु मोनाखै। खालि थाखा फैसाजों बिथांमोनहा रायज्लायहैदों रायजो राजाफोरनि सिगाङावहाय। ओरैनो बिजेपि हिसाबै जोंहा बुंनो गोनां गैया, खिन्थु मोनसे बाथ्राया बे स्पष्ट जे जों दि 40टा समस्तियाव जों केन्डिडेट होदों बेवहाय बिजेपिजोंबो एलायन्स गैया, रावजोंबो एलायन्स गैया। सरकारा जायजों जोङो हयथ' जों साफिसियेन्ट मोनोब्लाथ' जोंनो दागोन, जों गोजायैनो। बेवहाय उननि बाथ्रा सोरजों जेबो डिसाइड खालामाखै। जोंनि पार्टिनिफ्राय खुनु मोनसे डिसिसन गैया जे सोरजोंबा एलायन्स जानायनि बाथ्रा गैया। आच्छा, नोंथाङा बेनि सायाव मिथियोना 3,000 crore लाइबिलिटिस जानानै दङ जोंनि बे बिटिएडिआ, जेनेबा दाहार जानानै दङ, जेनेबा अबेबा कन्ट्रेक्ट खामानि मावनाय मानाय। स' बे लाइबिलिटिसआ दा जाना थांबाय बे थांनाय गोजाम सरकारनि दारै। दा नोंथांमोना बेखौ बोरैहाय सुख'गोन ओरैनो? एब्ला जुदि नोंथांमोना गोदान सरकार थायोब्ला बिनि सायाव नोंथांमोना साननाय दंना दायो? बेथ' हाग्रामा महिलारिया जिबायदि दुर्निति खालामलांबाय, बिथांमोना थाखा फैसा लानानै स्किमफोरखौ फानखानानै दोननाय जों मिथिनो मोन्दों। ओमफ्राय गासैबो स्किमफ्रानो दिनै आद्रा जानानै दङ। दा बिथांमोननि बे स्किम फाननानै फानखानाय आरो दिनै खामानि आद्रा थानाय बेखौ उननि गभर्नमेन्ट फैयोब्ला बेयो गभर्नमेन्टनि सायाव सोनारगोन मा डिसिसन लानाय जायो। आच्छा, स' दायो नोंथांनि एरियायावहाय माबायदि सोलिगासिनो दं थासारिया? जेनेबा नोंथांनि एरियायावथ' दायो नोंथांखौ गोबां बामसावगासिनो दं, बेबायदि खोथा खोनागासिनो दं। रायजो राजाफ्रा बेखौ सैथो होननानै मानिना लादों नामा? बेखौथ' दिनैहाय रायजो राजाफ्रा मिथिजोब्बाय गासिबो। बिथांमोनहा बिपिएफनिफ्राय नैबे थांनाय सानथाम हरथाम बिथांमोना मोनायाव थांनानै जोंनि बेनार पस्टार बिसिदों। दा बिथांमोनहा देरहाया होननानै मिथिखाबाय, दिनै खुद्रिदों। दा बेखौ जोङो प्रसासनिक भाबै बेब'स्था लानो थाखाय खावलायगासिनो दङ। जोंनि समस्तियाव जों देरहानाया स्पष्ट जाबाय। जोङो फ्राय माने 22,000नि बारा भट लानानै देरहागोन, बे स्पष्ट जागासिनो दं। आच्छा, थांनाय 30 नभेम्बरावहाय क'क्राझाराव मोनसे सिम्बारगाव गोबां गिदिर जाथाय जाबाय, नोंथाङा खोनादों जानांगौ। जे माखासे रायजो राजाफोरखौ बुदों आरो सोरनिबा गन्थंनिफ्राय थै गलायनाय माबादों, जखम खालामदों आरो खोमानिफ्राय थै गलायनाय जखम खालामदों। स' बिसोरनि गेजेराव 6 जन सुबुंखौ हमनो हादों, बिसोरखौ बिपिएफ पार्टिनि होनना बुङो। नोंथाङा बेखौ गनायो नामा? नंगौ, बिथांमोनानो गुन्दागिरिखौ खालामगासिनो दङ। जोंनियावबो बिथांमोना केम्प खालामनानै दङ। जोङो नुदों मोनायाव थांनानै बिथांमोना जौ लोंनानै माखासे जायगायावहाय पस्टार बेनार बिसिनाय बेबायदि हाबाखौ खालामगासिनो दङ। बे हिसाबै स्पष्ट दिनैहाय गुन्दागिरि खालामो होनना बुंबा बिपिएफआनो खालामो, बिपिएल दोलोनि मानसिफ्रानो दिनैहाय खालामगासिनो दङ। आरो बेवहाय जों बुंगोन स्पष्टयैनो दिनै बेनार पस्टार बिसिनानै रायजोफोरनि गोसोखौ लांनो मालाबाबो हाया, बेयो खुद्रिनायसो लाबोगोन। बेखायनो बिथांमोनखौ आङो माबा होदों मोनसे बिथांमोनखौ आङो माने दिनै बुंदों हुसियार होदों जे
जाहाथे बे गाज्रि खामानिनिफ्राय गारनानै आरोना। बिथांमोना गोजानाव थायो आं खावलायदों आरो जुदि प्रशासननिफ्राय जेबो बेबस्था लायाबा बिथांमोनखौ हमनानै जोंनि रायजो राजाफ्रा बुनाया एखेबारे स्पष्ट जानानै दङ। आच्छा ओमफ्राय नोंथांमोना मानो रिभेन्स लाया बिनि सायाव जेनेबा बिथांमोना जुदि खालामदोंबा जोंबो खालामनो हायो ना जोंथ' गणतन्त्र देश बेवहाय रायजोफोरनि गोसोखौ जेरै जय खालामनो हायो बेखौसो जों नायो रायजोफोरनि गेजेराव हाबनानै जोङो रायजोफोरनि गोसोखौ जय खालामनो हादों बेवहाय जोङो बिथांमोननि बायदि गुन्दागिरि खालामनानै रायजोफोरनि गोसोखौ लानो नागिराखै जोङो देरहागोन बे स्पष्ट जानानै दङ बेखायनो बेफोर जेबो जोंनि थाखाय गोनांथि गैया। आच्छा बिश्वजित दैमारिया रिजनेल पार्टियावबो हाबनो हायोमोन जेनेबा लकेल पार्टि नङा होमबा स' बे गेजेराव जेनेबा हमना ला आं एग्जाम्पल होबाय इउपिपिएल पार्टि दा इउपिपिएल पार्टिया बिटिएडिनि गोबां जौगासारनाय खामानिखौ मावनो थासारियाव मेनिफेस्ट'बो लन्च खालामबाय बेवहाय बायदिसिना थासारियाव एग्रिमेन्ट बायदिसिना प्रसेस लिरनाय दंजोबो गोबां गोजौ गोजौ माने साननायजों लोगोसे स' बेफोरखौ नुयोब्ला बिथाङा रिजनेल पार्टियाव जइन जायोब्ला मोजांसो जायो नोंथांमोननि पार्टिया खहा जादों नामा जुदि इउपिपिएल पार्टिया हाबालासिनो बिजेपि पार्टियाव हाबदोंब्ला? जोङो बेवहाय बिश्वजित दैमारि बिथाङा सासे एमपि हिसाबै हयथ' माने गावहा मोनसे डिसिसन थानो हागौ सिगांनिफ्राय जिहेतु जातिनि खामानि मावनानै बिथाङा फैदोंमोन बेखायनो जातिनि सार्थआवनो जुदि मोनसे माबायावनो इउपिपिएल दिलावनो हाबोमोनब्ला बे गाहाम जागौमोन होननानै जों सानो खारन जातिखौ फोथांनोब्ला बा जातिनि किसुमान खामानिखौ मावनोब्ला नेसनेल लेभेलाव थानानै मालाबाबो बे सुफुंनाया सम्भब नङा बेखायनो आं सानो बिथांनि डिसिसना हयथ' माने गावनि बेक्तिगत मोनसे डिसिसन थानो हागौ जोंहा बेवहाय इउपिपिएल दिल्ली हिसाबै जेबो खथिबो जाया आरो बेवहाय लाबबो जानाय नङामोन। अके स' इउपिपिएल पार्टिया अनलि बड' हारिनि थाखाय ना गुबुन गुबुन जातिनि थाखाय? दिनैनि दिनावहाय इउपिपिएल हानजाया गासै माने बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनिनो मोनसे पार्टि मोनसे स्ट्रं पार्टि दिनैहाय बुंनो थाङोब्ला गासैबो जातिफ्रानो दिनै ओंखारबोबाय बेवहाय गुबुन गुबुन जातिफोरनिफ्राय जों केन्डिडेट होदों बयबो जोंखौ सापर्ट होदों बेवहाय बर'फोरनिल' पार्टि बेबायदि जानानै थायाखै आरो बियो मोनसे पार्टिया आसलथे मोनसे जातिनि थाखायल' जानो हाया मालाबाबो बियो हयथ' माने सोरबा भुल बुजिनो हागौ दिनै बियो मोनसे बयनिबो बिटिआर ओनसोलनि बयनिबो मोनसे पार्टि हिसाबै गनायजाबाय। मोननै जाहोन इउपिपिएलनो भट होनांगौ इउपिपिएलनो भट होनांगौआ मोनसेया जाहैबाय परिबर्तन नांगौ सोलायनांगौ दिनै दुर्निथि जाबोबाय गोबांनो बिनि थाखाय जों सोलायनांगोन आरो जितु जोंनि समाज बे समाजखौ दाफुंनायाव जुबकफोरनो जोङो कर्म संस्थापन होनाय बिनि थाखाय हयथ' जोङो इउपिपिएलनो भट होनांगौ बेखौ रायजो राजाफ्रा गनायदोङो बिटिआर ओनसोलनि बे 17था बोसोराव बिथांमोनहा जेबो उन्नति खालामनो हायाखै हिसाबै दिनै रायजो राजाफ्रा गासैबो सोलायनायखौ लुगैदों बेखिनि आरोखि। अके थेंक इउ सार गोजोननाय थाबाय नोंथाङा जोंनो थाखाय दसे सम होनायनि थाखाय नोंथाङा दायो केम्पेनिंआव गोबां गिदिंगासिनो दङ अब्लाबो नोंथांमोना जोंनि बिएम सोदोब चेनेलखौ एसे समय होनायनि थाखाय गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय थेंक इउ सार गोजोननाय थाबाय रायजो राजानो अके।